हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटार मोनबाय आरो जयनिंआ 18 मिनिफ्राय थ' नोंथांमोना ट्रेनिंआव थांनायनि चान्सखौ मोनसिगोन दा जोबोर मोजां जादों आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव दिनै आंनि चेनेलाबो 65,000 साबस्क्राइबार्स कमप्लिट खालामबाय थ' बेनिखायनो गासैनिसिमबो थेंक इउ सो माच आरो लोगोसे मेनि कंग्रेचुलेसन्स जायफ्रा जब मोनबाय आरो लोगोसे जब फैगासिनो दङ फाइनाली नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटाराबो मोनथारसिगोन रिजाल्ट होखांनाय लोगो लोगो बेनो जाबाय 2000 पस्टआव ABUB कन्स्टेबलाव जेराव बेयाव जों खालामदों भिडिअ स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे भाइभा एबा अरेल टेस्टनि सायाव भिडिअ खालाम माबोरै सोंनाय जागोन बे नाम्बार 5 नि थाखाय दा बे नाम्बार 5 आ जोबोर इम्पर्टेन्ट नाम्बार्स थ' बेयाव नोंथांमोना जेसेबांनो लानो हागोन एसेबांनो चान्सआ बारा थागोन थ' बेखायनो अरेलाव माबादि टाइपनि सोंनाय जागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दानि आसाम पुलिस स्केल फीआ 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 पार मान्थ ग्रेड पे 5,600 नोंथांमोना पार मान्थ मोनबाय थासिगोन नाथाय कन्टिन्यू नोंथांमोना 60,000 मोना स' नोंथांमोननिया जास्ट नोंथांमोना बेसिक सेलारिया जाबाय 14,000 निफ्राय प्लास बायदिसिना थायो नोंथांमोना एलाउन्स मोनो थ' गासैखौबो लानानै स' नोंथांमोना मोनगोन 20 प्लास मोननायनि चान्सआ दङ ट्रेनिं टाइमाव आरो जेब्ला ट्रेनिं जोबगोन अब्ला नोंथांमोना बिदिनो इयारलि एसे बारायलांबाय थायो दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि ट्रेनिं टाइमावहाय हाबगोन 19,000 निफ्राय 20 प्लास हाबनायनि चान्सआ दङ नाथाय लोगो दान जोबबानो हाबो बे नङा माखासे टाइम लायो बाजेट जानो अके दान मोनथाम मोनब्रै 3 मान्थ्स 4 मान्थ्स लायो थ' नोंथांमोना कन्टिन्यू 1 एलगा मोननायनि चान्सआ दङ प्रिभियासआव बेबायदि हाबदोंमोन दा लोगोफोर बेखायनो नोंथांमोना ट्रेनिं टाइमाव थाङोबा माखासे रां एबा मानि लांफाथारो पकेट खरस थ' बेखौ नांगौ जायो स' बे क्लियार जाबाय आरो लोगोफोर दानिया जोङो थांसै मेन कन्टेन्टआव बेनो जाबाय अरेल टेस्टखौ बोरै लागोन दा अरेल टेस्टआव दङ नाम्बारा 5 नि थ' नोंथांमोननि काटअफआ फैथारसिगोन आरो बे काटअफआव सोर थाङो सोर थाङा थ' बेखौ बुंनो हाथ'वा बेसेबांनिफ्राय लागोन एक्सपेक्टेड काटअफ नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ खालामगोन दानिया बाथ्राया जाबाय गुबै कन्टेन्टआ भाइभा एबा अरेल थ' अरेला बोरै जायो अरेलखौ बोरै सोंनाय जायो सोर सोङो आं बेयाव नोंथांमोना हानायसेबां सेयार खालामगोन जे सिभिल जबाव बोरै सोंदोंमोन आरो बोरै सोङो बेखौबो नोंथांमोना बेयाव नलेजखौ मोननो हागोन जायफ्रानोखि सिभिल जबावहाय एप्लाइ खालामदों दा अरेलानो लास्ट स्टेप लोगोफोर अरेल पास जायोबानो अरेलानो बे लास्ट स्टेप आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोननि साख्रिया जायो दानिया जोंहा बेयाव मोनसे बाथ्रा हमगार्ड दङ VDP दङ आरो SPO दङ अके बेयाव काटअफआ जोबोर खम थाङो मानोना बेयाव 2% रिजार्भेसन दङ जायफ्रा बे लेभेलनि जब मावखानाय दङ बा एक्सपिरियेन्स दङ थ' नोंथांमोननिया साख्रि मोननाय इजि बेखायनो काटअफआ खम थांदोंमोन खायसे जायगायाव जेरै 35-40 आव साख्रि मोनदों बेनो लोगोफोर खमावनो मोननाय जायो स्पेशेल कोटा थानाय जायो स' बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय मिसआन्डारस्टेन्डिं जानाङा बेयाव एक्सट्रा काटअफ थांनाय जायो दानिया अरेल थ' अरेलाव 16 नाम्बाराव नाय नोंथांमोना मेक्सिमाम नाम्बार 5 मोनदों दा बे नाम्बार 5 आव मोनबेसे सोंगोन नोंथांमोनखौ कुइसन आरो सोर सोंगोन दा गिबियावनो भाइभा लायोबा नोंथांमोनखौहाय कल खालामगोन कल मिन्स नोंथांमोनखौ फन खालामा स' नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन मोनसे एडमिट कार्ड होनाय जागोन नोंथांमोननि नाम थागोन आरो लारि नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन मोनसे रुमाव आरो बे रुमाव सोर थागोन बेनो जाबाय माखासे स्टाफनि मानसि थागोन बा अफिसार्स थागोन जेराव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट एबा अरेलखौ लानाय जागोन दा अरेलखौ बोरै सोंगोन दा फार्स्टआवनो आं नोंथांमोनजों आंनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन दा जेब्ला नोंथांमोनखौ कल खालामगोन अब्लासो नोंथांमोना जाहाथे फर्मेल ड्रेस गानो थ' फर्मेल गाननानै थांबानो जाबाय गिबियावनो नोंथांमोना स्टेन्डार्ड थांखानांगोन बे मोनसे नोंनि स्टेन्डार्ड थ' नोंथांमोना नोंथांमोननि स्टेन्डार्डखौ श' खालामनो हानांगोन लोगोसे नोंथांमोननि भइसआ जेब्लायबो लाउडलि एन्ड क्लियारलि जानांगोन जे नोंथांमोना जेबो माने कनफिडेन्स गैयै जानाङा फुल कनफिडेन्सआव नोंथांमोना थानांगोन गावखौनो थ' नोंथांमोना स्मार्ट दिन्थिनो नाजानांगोन आरो बे नङा जे नोंथांमोना अभार स्मार्टबो देखायनाङा अके दा फार्स्टआव नोंथांमोनखौ सोंगोन नोंथांमोननि इन्ट्र' एबा नोंथांमोननि सिनायथिखौ होग्रोनांगोन दा फार्स्टआव नोंथांमोनखौ सोंगोन अफिसारा बुंगोन जे टेल मी एबाउट युवर सेल्फ अके बिदि होनाय लोगो नोंथांमोनखौहाय स' बेयाव इंलिस सोङाबा जानो हागौ नाथाय सिभिल जबाव मेक्सिमाम इंलिस सोङो फार्स्टआव आरो नाथाय नोंथांमोनखौ एसामिस बा हिन्दी बा बड'बो नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ अके मानोना बर'आबो दायो चान्स दंसै जेरावबो स्टेट लेंगुवेज जानाय हिसाबै दा नोंथांमोना फार्स्टआवनो सिनायथिखौ होनांगोन नोंनि नाम नों बबेनिफ्राय फैदों बेसेबां फरायनाय थ' बेयाव सोंनायनि चान्सआ दङ बेनो नोंनि इन्ट्र' नों बबेनिफ्राय बिलंस खालामो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बा बबे पस्ट अफिसनिफ्राय बेखौ नोंथांमोना फार्स्टआव इन्ट्र'आव होजोबबानो जाबाय थ' बे मोनसे स्टेप नाम्बार 1 बे मोनसे स्टेप अके बेखौ नोंथांमोना होखाथारनांगोन थ' बिनिफ्राय स' नोंथांमोना जेब्लायबो सिगां नोंथांमोना सिटआव जिरायग्रोनाङा जेब्ला नोंखौ इन्टारभिउआरा एबा अफिसारा जिरायनो होगोन अर्डार होगोन अब्लासो नोंथांमोना जिरायनानै नोंथांमोना रायलायनांगोन आरो रायलायनायाव नोंथांमोननि भइसआ क्लियार जानांगोन आरो नोंथांमोना फेस टु फेस नायनो हानाय जानांगोन जाहाथे बेयाव लाजिनांगौनि गोनांथि गैया आरो नोंथांमोना लाजिनाङा गिनाङा मोदोम मावनाङा अके गावखौनो फुल कनफिडेन्सआव नोंथांमोना थानांगोन बे जाबाय स्टेप 1 स' दानिया इन्ट्र'आ जोबनाय लोगो नोंखौ दानिया कुइसन सोंसिगोन बिथांमोना माखासे कमन कुइसन सोंगोन आरो जाय कुइसना
जोंनि लकेलावनो थायो बा नोंथांमोना मिथिखायो जे हमना ला आसाम स्टेटआव बेसेबां डिस्ट्रिक्ट्स दङ नङा होमबा बेफोरखौ सोंगोन आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे लिडार्सफोरखौ सोंगोन पलिटिकेलनि एमएलए आ सोर एमसिएल आ सोर नोंनि एलएसि आ सोर बा नोंनि एलएसियावहाय एमएलए नि नामा सोर बा मिनिस्टारा साबेसे दं आसामावहाय आरो हेल्थ मिनिस्टार बा एडुकेसन मिनिस्टारा सोर नङा होमबा बेबादि सोंनायनि चान्सआ थायो बेफोरनो जाबाय मोनसे जिके टाइपनि माखासे अरेल टेस्ट तो अरेल टेस्टआ बेनि लोगोफोर नोंथांमोननि मेनलि बडि लेंगुवेजखौ नायगोन लोगोसे नोंथांमोननि माखासे मेन्टेलखौबो नायगोन जे तो नोंथांमोना माइन्डखौ थाब डाइभार्ट खालामनो हागोन हाया दा साथाम साब्रै थायो दा साथाम साब्रैनि गेजेराव दसेनो फार्स्टआव सोंगोन आरो लोगो लोगोनो गुबुन सासे सोंबावनो हागौ तो बेखौ जाहाथे नोंथांमोना नायोबा नोंथांमोना केयार लायो अके तो बेबादि टाइपनि भाइभाखौ लानाय जायो तो बेनो आरो नोंथांमोननि टपिकनि सायाव सोंगोन बे आसाम पुलिसनि टपिकनि सायाव सोंगोन दा हमना ला नोंथांमोननि माखासे डिस्ट्रिक्ट वाइसआव नङा होमबा जोङो एसपि थायो तो बिथांमोननि नामखौबो सोंनो हागौ जुदि नोंथांमोननि जायगायाव लायोब्ला तो बेखौहाय जाहाथे नोंथांमोना डिसि नाम एसपि नामखौ जाहाथे गोसोआव लायो दा बेफोरनो आरो लोगोफोर जेबो गोरा नङा तो बायबाया जेबो गोरा नङा नोंथांमोना जास्ट नलेज थानांगोन नोंथांमोना रोंनांगोन जेरै आसाम जिके नलेज थानांगोन दा आसामाव बेसेबां नेशनेल पार्क दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव ला जिल्लाखौ गोसोआव ला दा बेफोरखौ सोंनायनि चान्सआ थायो दा बारा सोङा तो नोंथांमोना अनलि 5ल' मोनदों नालाय बेयाव तो नोंथांमोनखौ 5 to 6 सिम सोंनो हागौ नोंथांमोननि कुइसना तो नोंथांमोना मोजां एटेम्प्ट खालामो दा मोनसे कुइसन हानाय लोगो लोगो नोंथांमोना 1 नाम्बार मोनगोन दा बेखायनो मेक्सिमाम सोंनाया मोनबानिफ्राय मोन 6 बा 7 सिम थानो हागौ 5 to 7 सिम कुइसन थानो हागौ जाहाथे नोंथांमोना मोजां खोनासंनानै नोंथांमोना एन्सारखौ होयो जुदि नोंथाङा बोरैबा जुदि खोनायाबा कुइसनखौ तो रिपिट सोंनो हायो स' नोंथांमोना रिपिट सोंबानो जाबाय मा होनदोंमोन सार होननानै अब्ला नोंथांमोनाहाय मोजां जागोन जाहाथे थालाङै बायदि तो आं सानो एसेबाबो आइडिया मोनबाय दा बेखिनियानोमोन अरेला जोबोर इजि तो जोबोर इजि तो नोंथांमोना जेबो गिनाङा जास्ट नोंथांमोना फकास खालाम नोंथांमोननि माइन्डखौ नोंथांमोना कुइसनखौ बुजिरोंनांगोन कुइसनखौ बुजिबासो नोंथांमोना एन्सारखौ होनो हायो दा लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया गिबियावनो नोंथांमोना लाजिनाङा गिनाङा मोदोम मावनाङा तो नोंथांमोना मोजां स्टेन्डार्डआव थांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजां अरेलखौ पास खालामनो हायो तो बिनिफ्राय साइकोमेट्रिकआवबो बेबादि रोखोमनि सोंगोन तो साइकोमेट्रिकआबो बेबादि रोखोमनि सोंगोन नाथाय साइकोमेट्रिकआ मोनसे सिलेबास होखादों मोनसे कन्टेन्ट होखादों जाय कन्टेन्टनि गेजेरजों नोंथांमोनखौहाय लानाय जागोन आरो गिनांगौ जेबो गैया साइकोमेट्रिकनि थाखाय आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोनाहाय रेडि जायो आरो काट अफ बेसेबां थांथावना बेनि सायाव जों एक्सपेक्टेड काट अफ लाना फैगासिनो दङ तो नोंथांमोना मर्निंआव एबा नेक्स्टआव नोंथांमोना मोननाय जागोन दा बेनोसैमोन लोगोफोर तो नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटाराथ' मोनबाय सिगांनिया आरो नोंथांमोनखौ जयनिं खालामग्रोनायनि उनावहाय नैबे स्टेप बाय स्टेप फैगोन एसआइ फैगासिनो दङ बेनिफ्राय कमान्ड' फैगासिनो दङ आरो लोगोसे गोबां रोखोमनि जबनि माखासे आपडेट फैगासिनो दङ दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो लोगोसे हानायसेबां नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम मानोना लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो दिनै 65,000 साबस्क्राइबार्स कमप्लिटेड जाबाय तो बेनिखायनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो थेंक इउ जासिहरबाय जाहाथे नोंथांमोना फिन खनसेबाव बेबायदि सापर्ट होबाय थायो अके तो बेनोमोन लोगोफोर भाइभानि एबा अरेलनि माखासे स्पेशेल ट्रिक्स